40 বছৰৰ পিছত প্ৰথমবাৰ একেলগে 5টা বছৰ হত্যা হিংসা জ্বলাজ্বলি হোৱা নাই বড়োলেণ্ডত সফলভাৱে আমাৰ মডেলত আমি পিছটো ইষ্টাব্লিছ কৰিব পাৰিছো। এতিয়া বড়োলেণ্ডৰ শিশুৰ পৰা লৈ পেলাই বৃদ্ধলৈকে সকলোৱে শান্তি আৰু নিৰাপত্তাটো পাবলৈ সক্ষম হৈছো আৰু আজিৰ তাৰিখত আমাৰ এই 5টা বছৰৰ চৰকাৰৰ সবচে সফলতা এটো হৈছে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰা আৰু 17 বছৰৰ বিপিএফৰ সবচে বিফলতা এটো হল শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব নোৱাৰা আৰু হিংসাটো সমাপ্ত কৰিব নোৱাৰা। এই দুটাটো আজি ৰাইজে জল পটপট সকলো চকুৰ আগত দেখিবলৈ পাইছে। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।